बैसागु बोथोरनि रंजानायखौथ' माबेबा मोनसे रंजानायजों रुजुजाखाया। दा गुबै खोन्थाया जादों जोंनि समाजाव देग्लायनि बैसागु फालिनाया बर' समाजावहाय आंनि नोजोराव आं दा 50 बोसोरनिख्रुइ बांसिन जाबाय बैसोआ। आंनि मोनदांनायाव देग्लायनि बैसागुआ बयनिख्रुइबो साबसिन हामसिन जादों। बेफोरबायदि बैसागुखौ जोङो जुदि खुंलांबाय थायोब्ला आंहा फोथायनाय दङ आसामिस बिहु डान्सआ जदियो देग्लाय गिनिज बुक अफ रेकर्ड खालामदोंब्लाबो दिनैनि जोंनि बैसागु फालिनायजों समान मुलुगनि बैसागु बा मुलुगनि हारिमुआ जोंजों फेरफाथिनो हाया बायदिखौ हमदांनो हायो। बैसागु आरो दोरोङारि दामनाय देनाय मोसानायनि गेजेराव बिनि सायाव मा बुंनो सानो? जोंनि गेजेरावहाय मोनसे मिसकनसेपसन होदों मानसिफ्रा। बबे समनिफ्राय बियो जाबोनाय आं बुंनो हाया। बर'नि जा दामनाय देनाय, बर'नि जा बैसागु मोसानाय बा रंजालि बैसागुखौ फालिनाय बा जोंनि हारिमुखौ लुखांनायनि दाखांनायनि बेलायाव जोंनि जा हाबाफारि बेयो एक्सुवेलि धोरोमजों सोमोन्दो थाया। गोबां मानसिया ओरैनो बुंनो हामा एक्सुवेलि जों राजखान्थिगिरिफ्रा बुङोब्ला एसे उसुबिदा जायो। जेरै ख्रिस्टियान धोरोमाव बिदिनो बेनिफ्राय माखासे धोरोम दंबावो, ख्रिस्टियाननि अनगायैबो आं मुं खारिला। माखासे धोरोमफ्राव दिनै बर'नि जा रिंगु दामसा, बे रिंगु दामसाखौ धोरोमनि रिंगु दामसा होननानै बुंनो नागिरो। जुदि बर'नि रिंगु दामसाया धोरोमनि रिंगु दामसाब्ला बै गोदान मुगानि जेसेबां मानि रिंगु दामसा ओंखारदों बे रिंगु दामसाया मा, बेखौ जोंनाव मोनसे कुइसन फैयो। ओंखायनो माहारिनि जिखुनु रिंगु दामसायानो धोरोमनि रिंगु दामसा जानो हाया। बे माहारियारि रिंगु दामसा, बे माहारिनि मोनसे नेरसोन, जायखौ लानानै जोङो हारि हिसाबै दुबगांनो हायो। गतिके हारिमु आरो रिंगु दामसानि गेजेराव जेबो फारागथि गैया। मानोना सान्थौगिरिफ्रा बुङो रावा जोनोम जादों मिथिंगानि जा सोदोब, बे सोदोबखौ खोनानानै, आरो बेफोरबायदिनो देंखोआबो जोनोम जादों मिथिंगानि सोदोबफोरजों सोमोन्दो थानानै। गतिके बे सोदोबखौ लानानैनो रिंगु दामसानिबो जोनोम, बे सोदोबखौ लानानैनो दिनै हारिमुनिबो जोनोम। बेवहाय खुनु डिफारेन्स गैया। दख'ना जि जोम गाननो मोजां मोनग्रा बर' हौवा हिन्जावफोरनि थाखाय मोनसे जोबोरैनो गोजोनथाव खौरां। F&F क्लथिं गलाया फैगौ बैसागु फोरबोनि थाखाय समायना रमायना दख'ना, जोमग्रा सादोर, ब्लाउज आरो हौवाफोरनि थाखाय आर'नाइ, गामसा, शार्ट बायदि रोखोमनि गानग्रा जि जोमखौ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों। बेजों लोगोसेयैनो बर'नि जुलियाव नांगौ जानाय हौवा हिन्जाव गोदाननि गासै गानग्रा जोमग्राफोरखौबो बे गलायाव मोनगोन। गसाइगाव टाउनजों नांजाबनाय राजापारानि गार्लस स्कुलनि अपोजिटआव थानाय F&F क्लथिं गलायाव बर'नि गाब गोनां समायना रमायना ड्रेसफोरखौ गोसोनि लुबैनाय बायदि मोननो हागोन। लोगोसेयैनो गोसो गुदुं सुबुंफ्रा गावनि मोजां मोननाय ड्रेसफोरखौ F&F क्लथिं गलायाव जायखिजाया सानावनो लांफैनो हागोन। नोंथांमोना F&F क्लथिं गलायाव जि जोम, आर'नाइ आरो गानग्रा ड्रेसफोरखौ लांफैनोब्ला नैबे मबाइल नम्बर 8472858324 आव थोंजों खौरां लाहर।